এইটো আপনি কি কয় এনে কি আগুৱাই আছে এতিয়া চৰকাৰ যি কটা পাতা এইটো আপনি কি কয় जोंनि आन्दोलना थाद'नो नाङा जोंनि आन्दोलना कन्टिनिउ जानांगोन जों जेब्लासिम जोंनि समस्याया फोजोबनानै होआ जोंनि बे आन्दोलना कन्टिनिउ जालांबाय थानांगोन आरो এই আলোচনা আমি दिनै দুই প্রকার बिटिसिखौ जों मोनसे आगानसे हिसाबै जों लादों भारत सरकारेर गृह विभागेर जों आगानसेखौ जों देरहाबाय नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'नो सावरायनायनि गेजेरजों आरो जों आगाननैसो जों बारायबावनांगोन बेबायदिनो आगानसे आगानथाम आगानब्रै बेबायदिनो आवगायै बर'फोरखौ जों मोनसे गेरेमसा माहारि आरो बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा हादोरखौ जों सोरजिनो हाथारनांगोन आरो जों बेखौ हागोन नोंथांमोना खोनादों 30 राउन्ड इजराइल जातिनि बाथ्राखौ नोंथांमोना खोनादों যোৱাকালি পৰহি আলোচনা আমাৰ इजराइल जाति वासे इजराइलाइट्स जायखौ जों इजराइल जाति बुङो जायखौ जिउस होननानै बुङो जों इंलिशआवहाय बे इजराइल हादोर আৰু আমি इजराइल हादोरा दिनैनि दिनाव मोनसे फिसा देश সোনকালে বৰ সমস্যা সমাধান কৰিব बे इजराइल जातिया मोनसे समाव